खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मोनसे जाफुंसारनाय अपारेशनाव सुनिबाराव आसामनि गलाघाट जिल्लायाव 2 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामा आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ खायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों संदाननानै गलाघाट पुलिसआ सुंगाजान पिएचनि सिङाव आसाम नागालेण्ड सिमा ओनसोलाव गंसे गारिखौ होबथायो, जेराव बिसोरनिफ्राय 9 साफोरनि बाक्सुआव दोनखोमानाय 1.6 किल'ग्राम हेर'इनखौ जब्द खालामो। बेनि गेजेराव हमजानाय दायनिगिरिखौ महम्मद आमिन आली होनना सिनायथिनाय जादों आरो आरोबाव आयेनारि हाबाफारि जागायनाय जादों। नैथि रादाबाव दं 1 नं गसाइगाव एमएलए बियाबनि सिङाव थानाय हास्रावबारिनिफ्राय बुरि साथाम बिया हावरे फिट बाजारसिम थांनाय आरो जारागुरि गोजौ फरायसालिनिफ्राय हक्सागुरिसिम फैनाय लामानि अन्थाइ खाम्फाखौ मैया मानाव गेदेर BTRनि EM रेवरेवा नार्जारिया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बेखेवना होदों होनना मिथिनो मोन्दों। 1 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जुरुन बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि अफिसियेल लोगोसे MCLA साजल कुमार सिन्हा, MCLA BTC बिथांमोनहाबो लोगोआव बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं आसामनि सोलोंथाइ बिफाना मोनसे थिरांथा लादों। आसाम केबिनेट सोरखारि फरायसालिफोरनि फरायसाफोरनि थाखाय BE, BTech फराफारिफोराव 5% मासि थिखानायनि थिरांथा लादों। बे थिखानाय राङा उफ्रा खथा नङा आरो बिनायसानि आरजाथावनि सायाव बिथा खालामनानै थाखानाय थाखोफोर जेरै SC, ST, OBC, MOBC, नन क्रिमिलेयार EWS एबा सरासनस्रा थाखोनि सिङाव जायगा होनाय जागोन। बे हाबाफारिया बयनिबो थाखाय समान खाबुखौ रोखा खालामगोन आरो फरायसाफोरखौ सोरखारि फरायसालिफोरखौ सायख'नो थाखाय थुलुंगा होगोन होनना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं आसाम सोरखारा आत्म निर्भर नारीनि मावथांखिनि गेजेरजों आइजोफोरनि दिहुननाय दोरोङारि जि-जोम बेसादफोरखौ बायनायनि सेथि खोन्दोआ जोबना फैबाय। आरोबाव उननि खोन्दोखौबो जागायबाय। बे बायनाय हाबाफारिया 1 दान सोलिगोन। खौरां मोननाय बादिब्ला मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सोरखारनि मोनसे गाहाय बिथांखि स्वयंबर नारी रांखान्थियारि बिथिङाव आइजोफोरखौ गोहो होनायनि थांखिजों बेनि गिबि खोन्दोआ आइजोफोरजों दिहुनजानाय दोरोङारि दिहुनथायफोरखौ बायनायजों आबुं जाखाबाय। बेनि नैथि खोन्दोनि बायनाय बिथांखि जाय गासै आसामाव 1 दानसिम सोलिबाय थागोन, बियो मैयानिफ्राय जागायजेनबाय। बाथि रादाबाव दं खोला सानजा दिल्लीयाव सिनाय मोनै दुथांफोरनि मोनसे हानजाया सिनाय मोनै जाहोनफोरनि थाखाय सासे मणिपुरी सुबुं, बिनि बिसि आरो बिनि बिब' बिनानावफोरखौ बुदोंमोन होनना सासे मावख'गिरिया सुनिबाराव बुंदों। पुलिसनि बादिब्ला सानलाइट कलनि पुलिस थानायाव सुक्रुबारखालि फुंनि 2:30 रिंगासोआव किल'खारि गामियाव नांज्लायनायनि खौरां मोन्दोंमोन। नायबिजिरनायनि समाव बेखौ मिथिनो मोन्दोंमोन दि नांज्लायनाय जादोंमोन आरो सासे सुबुंखौ बुनाय जादोंमोन, जायखौ PCR बेनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बे समावनो मोनसे मेडिक'-लिगल केसनि सोमोन्दै खौरां मोन्दोंमोन आरो एम्सआव मोनसे पुलिस हानजाया जोखोम जानायफोरनि रिपर्टफोरखौ बुथुमदोंमोन, जाय मणिपुरनि थागिबि, जाय आथिखालाव जुबननगर आश्रमआव थांगासिनो दं, पुलिस लेङाइ कमिशनार राकेश देबआ बुंदोंमोन। MLCनि बादिब्ला बे सुबुङा हान्थुआव दुलुरदोंमोन, गोजा जानाय मेगनाव बुनाय आरो खाफालनि आगसिथिंजाय बुखांदोंमोन। उनाव गाग्लोबजाग्राया पुलिस थानायाव सौफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय।
गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।